Ai नुवाखै नै मेथाइ होयिनि गाबनाया जानो ओइ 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 बाब्बा दे लादुसो दै जों न'आव बानायनायसो ओइ ओइ र' बाब्बा दे गोथावथार बेखौनो जानो बिगासिनो दहायनिफ्रायनो नै आं मैया बानायदों होननानै खिथानाया गैला बे मोनसेल'सै जाजोब्बायानो आंबो जाफाबाय ओइ गारियाव गाखोनानैसो जालायबावदों बोरो मामि हेरो देखायनो बोरो गाबग्राखौ नै नुवाखै आथिङाबो थिखोदावलायोसो ओइ ओइ नै बिसोर बारा गिदिर गिदिर जाया थाबथाय आथिङा मानि आथिङा हामा इदि बानायनो गोलैबायसो दा जाबाय दे गोलैबाय बेखौ मोनबावो नामा गोलैनायखौ नायबावो गोलैनायखौ नुबावदों आरो माखौ जादों जाया माखौ सोलाबाय थादों जाबाय दे वाव होनदो दे लाइटखौ वाव होनदो दे मोनजायैनि गाबनाया दे जागोन दे जाहोखादों